दिनै आङो नोंथांमोननियाव मोनसे गोथों सोंलु सोंनि सिकान्दार महान जुलियास सीजार एबा नोंनि नोगोर एबा नोंनि सोहोरनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं बिसोर साफ्रोमहाबो मा समानथिया दङ? बिसोर साफ्रोमनिबो समानथिया बेनोदि जे बिसोरो जारिमिनखौ सोलायनो हास्थायदों। बिसोर गिदिर गिदिर न' लुबाय आरो बुहुमाव मुं खामायबाय एबा मुंदांखा जाबाय। नाथाय दिनै बिसोर बहा दं? दिनै बिसोरो जारिमिननि बबेबा लेखायाव खोबथे जानानै दं। अनजाग्राफोर दान्दिसे समनि थाखाय थाथ'नायसाय। दिनैनिफ्राय 2000 बोसोर सिगां गालिलनि सागरनि जिं जिं माखासे साधारन ना हमग्रा सुबुंफोर दंमोन। सोलोंथाइ गोनां मानसि नङामोन, बेंक बेलेन्स गोनां मानसि नङामोन, बिसोरहा गिदिर गिदिर न'फोरबो गैयामोन। नाथाय दिनै बुहुमनि गासैबो मानसिफोरानो सुबुंफोरानो बिसोरनि मुंफोरखौ मिथियो। बिसोरनि मुङै गिर्जा न' दं, बिसोरनि मुङै सोहोर नोगोरनि मुं दं आरो क्रर क्रर मानसिफोरा बिसोरनि जारिमिनखौ फरायबाय थायो। थारैनो मानो? बुहुमनि गिदिर गिदिर मुंदांखा राजाफोरखौ मानसिफोरा सुबुंफोरा बावलांबाय, नाथाय जिसु ख्रिस्टनि बै साधारन सेलाफोरखौ दिनैबो गोसोखाङो, दिनैबो रायज्लायो, दिनैबो बिसोरनि मुङा दं। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो बे बिषयावनो बाथ्राखौ सावरायगोन। जायफोरखौ बुहुमा नेवसियो, बुहुमनि मानसिफोरा गोनांथि गैया होननानै सानो, बै जग्य नङै मानसिफोरखौ जिसु ख्रिस्टआ माबायदि गोनांथि गोनां खालामो आरो माबायदि अमर खालामो, जों बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन। अनजाग्राफोर, बे भिडिअखौ जोबजासिम नाय, मानोना दिनै नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि जिउनि मोनसे थांखिखौ मिथिनो थांगासिनो दं। दे अब्ला अनजाग्राफोर, जोङो जारिमिनाव बारसोमनि। सेथि पइन्ट एबा सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय जे मुंदांखा मानसिफोरखौ एबा मुंदांखा सुबुंफोरखौ बुहुमा मानो गोसोखाङो? Why the world remembers popular people? दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बे बिषयखौ एबा बे बाथ्राखौ बुजिनानै लाग्रोनि दि जे बुहुमा मानो सोरखौबा गोसोखाङो एबा मानो गोसोआव लायो। अनजाग्रा नायगिरिफोर, बुहुमनि मोनसे सिधा रुल एबा सिधा आयेन दङ, बे जाहैबाय जो दिखता है वो बिकता है। What is visible sells, what is seen sells. That means जायानो नुजायो बेनो फानजायो। नोंथांहा जुदि गोबां धोन दौलतफोर दङब्ला, रांफोर दङब्ला, नोंथाङा जुदि माबा मोनसे गिदिर बिबानाव दङब्ला, एबा नोंथांहा माबा मोनसे सोमोनांथाव रोंगौथिफोर दङब्ला एबा टेलेन्टफोर दङब्ला, अब्लाना बुहुमा नोंखौ बाख्नायगोन। सुबुंफोरा नोंनि उन उन खारगोन। नाथाय मुलुगनि एबा बुहुमनि जि गोसोआव लानाय मोनसे हुदा दं, हेबिट दं, केरेक्टार दं, बेयाव मोनसे गिदिर थगायनायबो दं। मुलुगनि मानसिफोरा, मुलुगा नोंथांखौ बै समसिम गोसोखांगोन नोंथाङा जि समसिम बिथांनि थाखाय खामानि होगोन, खामानिनि थाखाय जागोन, बै समसिमल' गोसोखांगोन। एबा नोंथांनि स्टेटासा नोंथांजों थाजासिमल'सो नोंथांखौ गोसोखांगोन। जेब्लानो सोरबा गोदान सुपारस्टार फैगोन, अब्लाना बोरायखौ बावलांगोन। डेट मिन्स पुरानाखौ बावलांगोन। अनजाग्राफोर, जारिमिना जोंनो गोख्रोङै बेखेवनानै होयो, गिदिर गिदिर रायजोफोराबो सम्राटफोराबो गोदोलांजोब्बाय, गोमालांजोब्बाय। अनजाग्रा नायगिरिफोर, मुलुगनि जि गोसोखांनाय, बे गोसोखांनाया स्वार्थ गोनां आरो कन्डिसन गोनां। कन्डिसन आरो स्वार्थजोंसो टिकिनानै थायो। नोंथांनि गोहोम खोख्लैनाया एबा प्रभाब खालामनाया जुदि जोब्बायब्ला, नोंथांखौ गोसोखांनायाबो जोब्बाय। अनजाग्राफोर, दानाब्ला नैथि कुइसन फारसे एबा नैथि सोंलु फारसे आवगायलांनो हास्थायबाय। जे नैथि सोंलुआनो जाहैबाय दिनै जिसु ख्रिस्टनि सेलाखौ बुहुमनि मानसिफोरा एबा जों मानो गोसोखाङो? बेनि डिभाइन लजिकखौ आं बुंनो थांगासिनो दं। अनजाग्रा नायगिरिफोर, पिटर, जहन, जाकुब, बिसोरलाय सोरमोन? बिसोर माबा मोनसे सेलिब्रिटि सुबुंफोर नङामोन। बिसोरो साधारन मानसिमोन, जायफोरा सानसे माने ना हमोमोन आरो गोलोमदै बोहैहोयोमोन। अब्ला दिनै मा जाखो? 2000 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनै जोङो बिसोरखौ गोसोखाङो आरो बिसोरनि बाथ्रा सावरायो। मानो अनजाग्राफोर? बिनि आन्दोआव मोनथाम सोमोनांथाव बाथ्रा दं, मोनथाम जाहोन दं, जायखौ बाइबेला जोंनो फोरमायो एबा बुङो। सेथि जाहोन बेनो जाहैबाय बिसोर गावखौनो मोनसे अमर थांखियाव एबा मटिभ्सआव बावसोमबाय। उन्होंने खुद को एक अमर मकसद से जोड़ लिया। जेब्ला जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ बुंदोंमोन बेबायदि होननानै जे नोंसोरो आंनि उन उन फै, आं नोंसोरखौ मानसि हमग्रा बानायगोन। आरो जेब्लानो बिसोरो जिसुनि बे हांख्रायनाय एबा बे बुंनायखौ खोनाबाय, बै समावनो बिसोर लोगो लोगो गावनियाव थानाय नाव, गावनियाव थानाय ना हमग्रा जाल, बेफोर गासैखौबो नागारनानै जिसु ख्रिस्टनि उन उन थांबाय एबा फैबाय। बिसोर बै समाव बुजि मोनदोंमोनदि एबा हमदांनो हादोंमोनदि जे सेवनाय एबा माराम जानायनि उन उन थाङोब्ला जोंनि मुङा अमर जानाय नङा। बे बाथ्राखौ बुजिनो हादोंमोन। जेब्ला नोंथाङा गावनि जिउखौ
इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियानि थाखाय गथायो, अब्ला नोंनि मुङा जारिमिनाव नङा, नाथाय सोरगोनि बै गोथार लेखायाव अरायनि थाखाय नोंनि मुङा लिरजायो एबा महर होजायो। आरो बेल' नङा, नोंथांनि धोरोमियानि थाखाय बुहुमा नोंथांखौ गोसोखांगोन, जेरैहाय दिनैसिमहालागै जिसु ख्रिस्टनि बै सेलाफोरखौ गोसोखाङो, रायज्लायो। बेबायदिनो नोंथांनि धोरोमिया जिउ खुंनायनि थाखाय, नोंथांनि गोथारथिनि थाखाय, स्पिरिचुवेल लाइफनि थाखाय नोंथांखौ बुहुमा गोसोखांबाय थागोन। नैथि जाहोनानो जाहैबाय बिसोरनि आखल आखु आरो फोथायजाथावना, लयेलिटी एन्ड कैरेक्टर, उनका चरित्र और वफादारी। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, मुंदांखा मानसिफोरा गावनि फायदानि थाखाय, गावनि मुलाम्फानि थाखाय गावखौ सोलायबाय थायो, नाथाय बै जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा साबुकजों बुजादोंमोन, जेलाव थांदोंमोन एबा जेलाव थानो गोनां जादोंमोन, आरो बिसोर गावनि जिउखौ जिसु ख्रिस्टनि थाखाय होदोंमोन एबा थैदोंमोन। जेब्ला पिटरखौ सिथारनो थाखाय क्रुसाव दैखोबाय, अब्लाना बै समाव पिटरा बेबायदि बुंदोंमोन दि आं बेबायदि जग्यता गोनां मानसि नङा जेरावहाय आङो जिसु ख्रिस्ट बायदि एबा जिसु बायदि आंखौ थोंजोङै क्रुसाव होनो, आंखौ उल्थायै सिथार एबा आंखौ उल्थायै आलाय, बेबायदि होननानै पिटरा बुंदोंमोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बेबायदि वफादारि, इमानदारि, फोथायजाथावना आरो अननायखौ बुहुमा माब्लाबाबो बावनो हाया। दैट मीन्स अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टनि बै सेलाफोरा गोबां दद्र'मोन, इमानदारिमोन, गोबाङै फोथायजाथावनामोन, गोबां केरेक्टार गोनांमोन। दिनै बिनिखायनो बिसोरनि मावनाय दांनाय, बिसोरनि बुंनाय गासैखौबो जोङो बावनो हाया, जों गोसोखांबाय थायो। जोंनि जिउआवबो जों जेब्ला बेबायदि जागोन, बुहुमा जोंखौबो गोसोखांनो गोनां जागोन, बुहुमा जोंखौबो रायज्लायगोन। दानाब्ला फैदो थामथि जाहोनाव, बेनो जाहैबाय गड्स पावार इन वीकनेस, लोरबां समावबो इसोरनि गोहो एबा बोलो। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्टनि बिसा नोंथांमोन, बाइबेला जोंनो बुङोदि जे इसोरा बुहुमनि गियानिफोरखौ लाजि मोनहोनो थाखाय मूर्खफोरखौ आरो बोलोगोराफोरखौ लाजि होनो थाखाय बोलो गैयैफोरखौ सायख'यो। जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा गावनि बोलोजों जेबो मावनो हायाखै एबा गावनि बोलोनि थाखाय बिसोर जोंखाङाखै, नाथाय गोथार जिउ, गोथार आत्मानि गेजेरजोंसो बिसोरनि नुजानाय एबा बिसोरनि सिनायथि, बिसोरनि जोंख्लाबनाया जादों। बिसोरो बेरामिफोरखौ सोखानाय होदोंमोन, बिसोरो थैनायखौबो फोथांनानै होदोंमोन आरो बुहुमनि मोनफ्रोमबो खना फारसे गाहाम रादाबखौ फोसावदों। आरो बेफोर गासै खामानिया जादोंमोन जिसु ख्रिस्टनि बै आफा इसोरनि गोथार आत्मानि गेजेरजों, गोथार आत्मानि बोलोजों गासै खामानिखौ मावदोंमोन आरो बिसोरो गासै गोथार आत्मानि गेजेरजों जोंदोंमोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनाय समावनो एबा नायबाय थानायावनो हयथ' नोंथांनि गोसोआव मोनसे सोंलुआ फैदों एबा गोसोआव मोनसे बाथ्रा जाखांफैदों दि आंथ' गोबां साधारन मानसिसो होननानै मोनसे गोसोआव फैदों। ना आंहा गोबां धोन दौलत रांफोर दं, ना आङो गोबां नायनोनो समायना, ना आंखौ मानसिफोरा सिनाय मोनो, आंखौलाय सोर गोसोखांगोन? अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंगासिनो दङ, नोंथाङा बुहुमनि गेजेराव पपुलार जानांगौनि गोनांथि गैया, बुहुमनि गेजेराव मुंदांखा जानांगौनि गोनांथि गैया। बुहुमनि बे बाख्नायनाया दिनै दं, गाबोन गैया। नाथाय नोंथाङा जुदि दिनै जिसु ख्रिस्टनि सासे सैथो सेला जायोब्ला, नोंथाङा जुदि अननाय गोनां, दया गोनां आरो सैथो आरो इसोरनि बोसोनजों जुदि सैथोयै सोलियोब्ला एबा जिउ खुङोब्ला, अब्लाना नोंथाङा बे बुहुमाव मोनसे बेबायदि महरखौ सेबखांनानै गालांगोन, जाय महरखौ, जाय मुंखौ बुहुमनि रावबो सुबुंफोरा बोखानानै होनो हानाय नङा एबा फोजोबनो हानाय नङा एबा खोमोरनो हानाय नङा। बे बुहुमावबो नोंथांनि मुंखौ इसोरा अमर खालामनानै दोनगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, सोरनिबा गाबबाय थानाय समायाव नोंथाङा जुदि सोरखौबा मिनिहोनो हास्थायदोंब्ला, खुसि होनो हास्थायदोंब्ला, सोरबा उखैनायनो जुदि नोंथाङा जाहोदोंब्ला आरो सोरनोबा जिसु ख्रिस्टनि अननायखौ एबा जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ जुदि खिन्थादोंब्ला, अब्ला नोंथाङा दिनै जारिमिन लिरगासिनो दङ, जाय जारिमिनखौ खोमोरनो हानाय नङा आरो गोमोरनानै थांनाय नङा। बेबायदि जारिमिनखौ नोंथाङा लिरगासिनो दं। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोबनायाव जोङो मोनसे गुसुं आरज खालामनानै जों फोजोबलांनि। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, फोथायनायजों बे आरजआव बाहागो लाफागोन। अ सोरगोनि आफा, दिनै जोङो सोलोंनो हाबायदि बे बुहुमनि गासै मुंदांखाफोरा आरो मुंफोरा गासैबो व्यर्थ। जोंनोबो नोंनि सेलानि बायदि मोनसे सैथो आरो फोथायजाथावना गोसोखौ हो। जों जेरावखि थाया मानो, जों जेन नोंनि अननायखौ बयनोबो फोसावनो हायो। अ आफा, जोंनि मुंखौ बे बुहुमनि जोंख्लाब माख्लाबाव नङा, नाथाय नोंनि रायजोआव जोंखौ अमर खालाम। जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय,
आमेन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि जिउआव बोर लाबोबायब्ला मोनसे लाइकखौ होनानै गालांदो आरो लोगोसे नोंथांनि लोगोफोरनो एबा नोंथांनि न'खरनि मानसिफोरनो, नोंथांनि सिनाय मोननाय मानसिफोरनो भिडिअ'खौ शेयार खालामनानै हरदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे कमेन्टआव लिरदो हालेलुया होननानै। येस अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जे गासै बोसोनखौबो मोजाङै खोनासंबाय बेनि फोरमान जागोन हालेलुया लिरनाया, मानोना आङो बे बाथ्राखौ जोबनायावसो बुंफैदों, दा बेनिखाय हालेलुया होननानै लिरदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनिनो बाख्नाय जादोंसै। लोगो मोनफिनबावसिगोन जोङो नेक्स्ट भिडिअ'आव। बै समसिम इसोरनि बोरा नोंथांमोनजों थाथोंसै। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।